जोंथ' गावजों गाव बिदिनो बुंलायखायो बे जाहैबाय प्रपागान्डा आंखौ डेमेज खालामनानै जोंनि फुराना BPF आंनि लोगोफोरखौ बोरै हमथानो हागोन बिनि स्ट्रेटेजि खालामनानै बेखौ प्रपागान्डाखौ होदों आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो आं BPFनि नेतामोन दा UPPLआव फैबाय नालाय UPPनि नेता जाबाय आङो आरो जोंनि माकसादालाय माथो जोंहा समाज सिबिनांगौ खामानि मावनांगौ रायजो राजाफोरजों ज' थाफानांगौ बिसोरनि सुख दुखखौ जोङो नायनांगौ मेइन इस्युआथ' बेसो 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव फिन आरोबाव BPFनि गेदेर गुगानाय BTCनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव गासै गं 19 नखरा BPF नागारनानै UPPLआव जगदान खाम्फा बरगयारिया BPFनिफ्राय UPPLआव जगदान जानायनि उननिफ्रायनो 14 नं चिरांदुवार बियाबनि BPF मददगिरिफोर साफ्रोमबो UPPL दोलोआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों बेबादि थासारिखौ नायोब्ला साननो हायो जे थारैनो 14 नं चिरांदुवार बियाबाव फैगौ BTC बिसायख'थिसिमाव BPF मददगिरि थाहैनाय नंलिया नामा बेयो गेदेर सोंथि दिनैबो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिं BCDCनि बाथाबारि गामियाव गासै 19 नखर BPF मददगिरिफ्रा BPF दोलोखौ नागारनानै बारग'लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथांनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जायो नुजाथिनायाव दिनैहाय नैबे बाथाबारि गामियाव माखासे BPF सोद्रोमाफोरा सारजों जइन जादों थारैनो साबसे जइन जादों साबसेमोन 19 जन बे जाहैबाय बाथाबारि गामिनि बेवहाय जोंनि BPF आंखौ समर्थन होग्रा माखासे मानसिफोर दङमोन दा बिसोरखौनो हुलु हुला गामि एसे हल जों सोजोबबाय 19टा परियाल 19टा नखर बिथांमोनहा दिनै UPPLआव आंजों जगदान जाफाबाय सारखौ माने BPFनि गोबां दैदेनगिरिया बुङो माने UPPLआव बिथाङा जेबो फ्लट मोननाय नङा मोनसे डास्टबिन बायदि बाहायगोन जोंथ' गावजों गाव बिदिनो बुंलायखायो बे जाहैबाय प्रपागान्डा आंखौ डेमेज खालामनानै जोंनि फुराना BPF आंनि लोगोफोरखौ बोरै हमथानो हागोन बिनि स्ट्रेटेजि खालामनानै बेखौ प्रपागान्डाखौ होदों आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो आं BPFनि नेतामोन दा UPPLआव फैबाय नालाय UPPनि नेता जाबाय आङो आरो जोंनि माकसादालाय माथो जोंहा समाज सिबिनांगौ खामानि मावनांगौ रायजो राजाफोरजों ज' थाफानांगौ बिसोरनि सुख दुखखौ जोङो नायनांगौ मेइन इस्युआथ' बेसो जाबाय दलाव दंमोन दायो UPPL दलाव जइन जाबाय दा मा उद्देश्यखौ लानानै नोंथांमोना UPPLआव जइन जाखो आसा नंगौ दा दिनैनि थारिखआव जोङो BTC सुक्ति जाजेननायनिफ्रायनो जोङो दङमोन BPF दोलोआव बेनि थाखायनो दा जोङो जोंनि एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारा दिनैहाय BPF नागारनानै दिनै UPPLआव फैनायनि खारना जाहैबाय जोङो खौसेयैनो जोङो बर' हिसाबै जोङो जयैनो खामानि मावलांनो होननानै दिनै सारा BPFखौ गारनानै UPPLआव जगदान जाफैबाय दा जोङो सारजोंनो बै समनिफ्रायनो BTC सुक्ति जोनोम जानायनिफ्रायनो जोङो दंमोन जयै जों खाम्फा सारजोंनो जों मावफायोमोन लोगोसे दा बिनि थाखायनो सारानो थांबायबा जोंनिनो आसल खुन्थिया सालसिरि खुन्थिया सार खाम्फा बरगयारि सारानो थांबायबा जों मालाय मानो थाबावनो सारानो जोंखौ मदद होयो जोङो सारजोंनो जोङो गनाय जायो आरो जों उल्था जोङो सारखौ जोङो रिसपेक्ट होफिननांगौ दायथ'आनो जोंनाव थाबाय दा ओंखायनो सारजों लोगोसे जोङो UPPLखौ जोङो BPF नागारनानै जों UPPL दोलोआव दिनै जयैनो खामानि मावलायनो होननानै जों दिनै आगान सुरबोदों दा बिनि थाखायनो जोङो बर' हिसाबै जोङो बर' माहारि हिसाबै जोङो देश आरो बिदेश जाबौथियाव नाहरजोबनानै डेभेलप एन्ड आनडेभेलप बेफोरखौ नाहरजोबनानै जोङो दा दिनै रोखा नुबाय दानि BTR सरकारनि चिफ प्रमद बर' साराबो दिनै खोब बाख्नायथाव दिनै डेभेलपमेन्ट खामानिखौ मावबाय थानायखौ जों नुबाय थादों आरो डेभेलप होननाय बुस्थुआनो दिनै नङा गाबोन सानसेनि जाया लासैसो जालाङो बे जोंनि खामानि मावनायफ्रा जाहाथे जोङो बेखौ जोङो सार प्रमद बर'खौ जोङो रोजा जों सारखौ जोङो मदद होयो आरो जोङो सारनि जेसेबांनाखि BTRआव मा जादों मा जाया सभाब सुरुथुफ्रा दिनै आगोलावहाय जोंनि BPF दलावबो माखासे मावबोनायफ्राबो थिगैनो दङमोन खिन्थु दा जोङो मोनसे दलाव थाबाय थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा होननानै जोङो BPFखौ नागारनानै दिनै UPPLआव जयैनो बा खौसेथियैनो खामानि मावलायनो होननानै जोङो दिनै ओंखारबोबाय आरो जोङो हाबनायजों BPF दोलोखौ नागारनानै
इउपिपिएलआव दिनै जइन जाबाय दिनै 11 थारिख दा बेवहाय जोङो हाबनानै आरो ओंखारफिननाय जोङो खुनु राहाखौ जों नुहुराखै आरो जों बेबायदि जोङो बेबायदि गोसोबो मानसि नङा खारना जाहैबाय जोङो माखासे जों बहुद सिन्था खालामनांगौ गोनां जायो जा गथ' गथाय खांनांगौ दङ फरायनाय बेला दङ दा बेवहाय दिनै आंनि फिसा बा सोरनिबा फिसा दिनै क्लास 9, 10 फरायबाय बा HS फरायबाय बा पिइउ पास जानानै थाबाय दा बेफोरनि फिउचाराव जाहाथे जोङो माखासे सरखारनिफ्राय खाबु बे जेनेबा बेखौ मा होनो अनसुंथाइ एबा सोलोंथाइनि बिथिङाव जाहाथे साख्रि बाख्रि नागिरनांगौ जायनि खारनाव दिनैहाय माने जोंहा बहुद प्रब्लेम जायो ओंखायनो जाय रुलिं गभर्नमेन्ट सरखार बेजों नोङो सरखारजों सिनायजानाय नङाबा फिउचाराव माने जोङो आन्दायहैगोन दा बिनि थाखायनो जोङो जयैनो जोङो सरखाराव थानोसै होननानै जोङो दा दिनै आगान सुरबोबाय साबसे जइन जादों दिनैहाय आंनि पेपारावथ' दा टटेल माबा दङ 19टा मानसिया दिनै न'खर 19टा न'खरा दिनै इउपिपिएलआव बिपिएफखौ नागारनानै जगदान जाफैबाय फैबावनांगौ दं नामा आरो फैबावनांगौआथ' हाजार दङ फैबावगोन नैबे सप्तायावनो मिनिमाम 100नि बारा जाबावगोन बे सप्तायावनो ओंखारगोन बाय जोङो दिन थारिख लानानै आरो आंनो गोसो जानानै बाइक गंसे जेने थेने सोरजिनानै जाबौथियाव आंनि एक्स मेम्बार दङ आदा सुकुरसिं मुसाहारि बेखौ लानानै आरो माखासे जोंनिनो आरो फंबाय अरुन दङ बे बिथांखौबो लानानै जोङो गामि गामि हाबनानै जोङो एसे रायज्लायनो जों बेखौ नोजोर थिदों आरो जों बे खाबुखौ लाबाय थागोन जाहाथे जोंनि इउपिपिएल दोलोआ जाहाथे दुरबलाव थाया जोङो खौसेथि मावलांनो होननानै जों आगान सुरबाय